बे समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालि डॉक्टर सुबुं बसुमतारी आरो डॉक्टर डिमासा दैब्रां मोसाहारि बिथांमोनखौ आथिखालनि बीटीसी सरकारनिफ्राय जा रिलिज होनाय बे रिलिज होनायखौ लानानै बर'नि साफा साफा दैदेनगिरिफ्रा बे समाव खुगा बेखेवनानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। थारैनो नंगौ, बे समाव बयबो मिथिगौदि हाग्रामा महिलारि बिथाङा जेरै खोथा एरै खामानि मावना दिन्थिदों, जाय खामानिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डॉक्टर सुबुं बसुमतारी आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि डॉक्टर डिमासा दैब्रां मोसाहारि बिथांमोनखौ रेजिस्ट्रारनिफ्राय रिलिज होनाय जाबाय आरो रिलिज होनानै क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि डॉक्टर डिमासा दैब्रां मोसाहारिखौ रिलिज होनानै बे समाव गुबुन आरोबाव रेजिस्ट्रार गावनि आंगो हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि आंगोखौ फिन आरोबाव रेजिस्ट्रार महरै थिसननायखौ लानानैबो गोबां बे समाव दान्थे बिदान्थेया सोलिदोंमोन आरो बे समावनो रेजिस्ट्रारखौ बोखारनायनि सिङाव हाबद्रायनानै नायाखैब्लाबो बेयाव राजखान्थि हाबनायखौ नुनो मोनो होननानै बे समाव मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव बिथाङा बाथ्रा बुंदों दि रेजिस्ट्रारखौ बोखारनाय एबा रिलिज होनायनि सायाव बिथाङा फोरमायदों दि जे रेजिस्ट्रारखौ बोखारनायाव जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय एबा आं हिसाबै सिङाव हाबनानै नायाखैब्लाबो नाथाय बेयाव राजखान्थिया नुजाथिदों होननानै बे समाव अजद दैखांना बाथ्रा बुंदों नीलकान्त गयारी बिथाङा। जायखौ होखारदों बेबो जोंनि सम्पद आरो जायखौ लाबोदों बेबो जोंनि सम्पद। नंगौ, जाय बिथां रेजिस्ट्रारमोनखौ बोखारदों बेबो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे सम्पद एबा साफा साफा सम्पद होनना बुंदों आरो जायखौ दिनै गोदानै रेजिस्ट्रार महरै थिसनदों बेबो जोंनि बर' हारिनि सम्पद। नाथाय सोरनिबा गोसोखौ दुखु होनानै मायाबा खामानि मावोब्ला बियो गाज्रि जायो होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों नीलकान्त गयारी बिथाङा। दानिया फैदो बिदिबा रेजिस्ट्रारखौ रिलिज होनायनि सायाव मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा माबायदि बाथ्रा बुंथिदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादोनि। खोब सिङाव हाबाखैब्लाबो जोङो नुदों बहाय मोनसे पलिटिकेल मोनसे जाहोन हाबनानै दङ। सिंनि बाथ्राखौ जों हाबाखैब्लाबो जों नुदों जे बहाय मोनसे पलिटिकेल जाहोन दङ। आसलथे बियो जोंनि थाखाय बे समाव जोंनि सम्पद, जायफोर होखारदों बिथांमोनाबो सम्पद आरो जायखौ सोदों बिथांमोनाबो जोंनि सम्पद। दा बेवहाय मा जाहोनाव बिसिम होखारलायनायसिम थांखो जोंनि थाखाय बेयो मोनसे एसे साननो गोनां जानानै थाबाय। खिन्थु जोङो थुनलाइ आफाद हिसाबै जों बेबायदि एक्सट्रिम स्टेपाव थांनायखौ लुबैया। मानोना आं दहायनो बुंखादों जायफोर होखारदादों बिथांमोनाबो जोंनि सम्पद आरो जायफोर मोनदों बिथांमोनाबो जोंनि सम्पद। नाथाय जोङो सोरखौबा दुखु होनानै जुदि खामानि मावनो थाङोबा बेफोर इयुनाव मोनसे मा फैयो गाज्रि मोनसे फिनजाथाय फैनो नागिरो। बेखायनो बेबायदि मोनसे लामाखौ दोनैया मोजां होननानै थुनलाइ आफादा जों बुंनो लुबैयो।